가만 나가려. 막 들어가요. 가만요. नायगिरि बिथांमोनखौ खनसेपिन बर' हरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना एक्जाक्टलि भिडिअखौ फेसबुक आरो जिखुनु इउटुबाव नुनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ थेवबो आंनि गोसोआ मानिलायो बे आंनि फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै भिडिअ क्लिपखौ आं लाफिननानै फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रो नोंथांमोना एक्जाक्टलि फेसबुकाव नुखाबाय जानो हागौ थेवबो ससे नायना होबाव बिनि उनाव आङो फोरमायना होगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो 가만 나가려. 막 들어가요. 가만요. 목사라 목사. 내 뭐지 내 뭐지? 얘들이 뭔가 왜 이렇게 나? 야. लोगोफोर नोंथांमोनाथ' एक्जाक्ट भिडिअखौ नायनानै बिराद रागाबो जोंनो जानो हागौ बिराद मासिं मोन्दों जानो हागौ आरो बेफोरबायदि आयेन कानुना बेफोरबायदि आयेन कानुना मेलेमजिबि बिथांमोन जिखुनु गामि सलायगिरि दैदेनगिरि आफादगिरिफोरनिफ्रायबो जायो दै आं रोंखायो सानना हनो हानानै मेलेमजिबि थानानै मानसिनि मेलेम जानानै जुनार बायदि आखु माने मेलेम बाहायनाया जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो आरो बेफोरो माबे गामियाव जादों माने जेबो भिडिअनि थ्रुयै माने हमनो हायाखै आरो आं बेखौनो बुंगोन दै मानसिया जोंनि बर' समाजाव सेन्देल मोनसे गोरोन्थि मावोब्ला गोदोनायाव सेन्देल आलायनाय माबा मोनसे बोर हौवा हिनजाव गुनु गाना नांलाय खमलाय जायोब्ला फाथैलाय बिसिनाय सोरखौबा गोदोनायाव दिरुं लगायनानै लामा लामा सैमा बोरमाफोरबायदि बोबथिं लावथि लाना माने होना लांनानै बुवां खालामनानै होना लांनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद लासिं बाथ्रा बैफोरबायदि गामियाव माने लाजिनांगौ रायो दै जोङो मानसिसो जोङो सैमा नङा जों अमा नङा जोंनाव बुजिनो हानाय साननो हानाय मेलेम दं मानसिया खनसे खननैखौ गोरोन्थि मावो बे मा गोदान मोनसे आयेन जाबावगौ दा हा बे मा गोदान मोनसे आयेन जाखो आं बेखौसो बुंदों दै बै जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ बुंदों आङो मानसिनाव जेसेबांखि गिदिर आयेन जेसेबांखि गिदिर माबा गोरोन्थियानो मावा जाथों नङा होमबा लोगोफोर जिबायदि गोरोन्थिखौ मावदो एखे गोरोन्थिखौनो मानसिफोरा मावो दै सोरखौबा जिनाहारि खालामनानै मिथिं जादोंब्ला बे एखे जिनाहारियानो बे जोंनि बर' संसाराव बे जोंनि बर' रायजो राजाफोरानो सोरबा सासे एखे गोरोन्थि मावनायखौनो सबबो एखे गोरोन्थिखौनो मावो हा बे एखे साजाखौनो मोनखायो दै लोगोफोर बेबो माने बेफोरबायदि माने गोदोनायाव दिरुं होलायनानै माने लावथि लाना होनाय नङा आं बुंनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा मोनसे हौवा हिनजाव माने गोरोबलायाब्ला न'खर संसार नांलाय खमलाय जायोब्ला गारलायलायबा फाथैलाय बिसिनो बियो बिराद इम्पर्टेन्ट बिराद गिदिर जोंनि बाथ्रा जानानै बा जोंनि बर' समाजाव संसार जानायाव बिराद माने मोननैखौबो बोखालायनायनि मोनसे बिराद गिदिर थांखि आरो बेखौबो खोमानो हायाखै आरो नैबेयो जुग जोङो उन्दैनिफ्रायनो जिखुनु माने बेफोरबायदि माने सोरबा रायजोफोरा माने गोरोन्थि जायोब्ला बेफोरबायदि गोदोनायाव दिरुं लानानै बा गोदोनायाव दिरुं सोलायना होनानै सैमा अमा बायदि गामिनि लामा जिखुनु अन्थाइ होना लांनाया बेफोर बिराद आनलिगेल आरो दै बे माने बिराद बुरबक माने रायजोआरिफोर माने एकदम लासिं बाथ्रा आरो जिखुनु माने गोरोन्थि मावबाय जेनेबा एकदम डाइरेक्ट बुथारखा नोंसोरो दै डाइरेक्ट बुथारखा बुना बुथारखा बेफोरबायदि माने मानसिखौ सासे सिख्लाखौ सासे सेंग्राखौ जुनार बायदि बिसोरखौ माने लामा माने मोदाय होनाय बायदि मोदाय गाथेनाय बायदि जेथो मोदाय गाथेनाय बायदि बेफोरदि माने लांनानै बेफोरबायदि खालामनाङा मानसिया गोरोन्थि मावो नोंसोरो जेने सानो दायनिगिरिखौ नोंसोर बिदि खालामनो हागोन नामा हा मा आयेन बेफोरलाय हबि संसार जानायखौ नुदों नोंसोरलाय बाराद्राय बुजियाबा बाराद्राय नोंसोर रायजो राजाफोरा सलायनो रोङाबा गुबुन हारिनाव फन हरै सोंना नाय नोंसोर पान्दुलफोर मालिना दोनदो नोंसोरनि दायनिगिरिखौ नोंसोर मा खालामना दोनदो बे एखे दायखौ सब जोंनि बर' सिख्ला बर' सेंग्राफ्रानो सानस' हायाव मावफ्लाङो बेखौ जोङो रायजो जाखानाय हिसाबै रायजो जाखानायनि फिसालाफोर हिसाबै न'खर सलायखानायनि संसार जानायनि जिखुनु फिसाला फिसाजो होननानै नोंसोरो एसे बुजायनानै बा एसे माने दायदन्द' खालामनानै जिखुनु भरे खालामनानै दोननो हायोमोन आरो लोगोसे ससियेल मिडियायाव माबोरै माने भिडिअ क्लिप खालामनानै हगारना होबाय दं नोंसोर बुरबक नङा नोंसोरो हा निजिनि भिउनि थाखाय निजिनि हारिनि थाखाय नोंसोर मानो बुजियाखै फेसबुकआथ' जोंखौ ओरैबायदि जाम्बा खालामना दोनदों नोंसोर जेबो मिथियाखै भाइरेल जागोन मा खालामगोन होनना सानदों गोदोनि दिनाव भाइरेल जानायखौ बिराद गियोमोन हा जों दिनैसिम स्टार बायनो थाङोबा 35 थाखा नङाबानो 35 नङाबानो 100 नङाबानो जों स्टारखौ मोना होमबा जोङो $100 खामायनो बेसे टाइम नांगौ जायो $25 खामायनो बेसे गोबाव बेसे माबा टाइम नांगौ जागोन मानो बुजियाखै हा
आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामाखै बैबायदि बुरबक रायजोफोरखौ आङो ओरैबायदि रागा जोंदों माने मा आयेन बेफोरो हा दिनै नोंसोरो बेफोरबायदि खालामनाय लोगो लोगोनो गुबुन जायगायावबो जासिगोन जानांगौ बिसोर सानैया बिदा बिनानावबो जानो हागौ बा न'खरनि मानसिदोनो जेनेबा बिदा बिनानावनि बा बिमानैनि फिसाजोखौ बा बिदानि फिसाजोफोरखौ गोसथोलायनानै बरन जानाय जानो हागौ बेफोरबायदि आंथ' जेनेबा एकजाटसो बुंदो दै बिदि जायाखै जानो हागौ जेनेबा जादोंमोनब्ला बेखौथ' समान खालामनो हायोमोन ना इसोर गोरोन्थि इमान गिदिर गोरोन्थि मावाखै आं दारै मिथिखायो हमना ला बिदा फंबायदो जेनेबा एसे जिनाहारि जालायदोंब्ला बा जायाखै खोमा दै जेनेबा आंनि साननायजों बुंनो जेनेबा मोनथावथारै केसावसो बिदि खालामदों नालाय ना बेफोरो जादोंबा दा एसे समान खालामनो हायोमोन हा इमान जामा जामायसो रायजोफ्रा हा जोंनाव सोंना नाय दिनैसिम एकदम एकदम केमेरा सामायजों हरजोबमोन आङो बान्दुल बेमार दोनदो एसे सलायनो जुजि एसे सोलोंनो जुजि इमान मेलेमजिबि बिथांमोना मानो बहा गोदान नंजोबो बिसोरो हा जौ सेरेब लोंनानै नोंसोरनि खर'फ्रा माबा गैला नामा लोगोफोर दिनै आं बाराद्राय बुंबाय थाला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एसे सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब खालामखानाय जेबो नङा आं दिनै भिडिअ गेसनो मोनसे लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।